खुलुमबाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय। बे समावहाय आङो जागायजेननायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जोंनि मानसिफ्रा इसोरखौ दंना गैया आरो इसोरनि महरा माबायदि बेखौ गोबाङा मोनसे सोंलु सोंनाय आरो गोबाङा गोनो गोथो साननाय बेबादि गोसोआव थायो। नाथाय जोंनि बाइबेलाव जोंनि गोथार बाइबेलाव लिरनाय बादि आरो गोथार बाइबेलाव फोरोंनाय बादि जागायजेननायाव माबोरै जाया बेनि सोमोन्दै रोखा रोखा लिरनाय दङ, जायखौ जोङो जेनेसिस एबा बेनि मानियानो जाहैबाय जागायजेननाय, गुदि एबा जाजेननाय। सिगां इसोरा मानसिखौ सोरजियाखै, सिगां इसोरा मिथिंगाखौ सोरजिग्रोदों, बेनि उनावसो इसोरा मानसिखौ सोरजिदों। जेराव मानसिया मिथिंगा नङाबा थांनानै थानो हाया। सिगाङै मिथिंगाखौ सोरजिनायनि उनावसो इसोरा सुबुं माहारिखौ सुबुंखौ सोरजिदों। दा बेनिखायनो मिथिंगा आरो सुबुं बे मोननै जातखौ इसोरा सिगां सोरजिग्रोदों। इसोरा सिगां सोरजिग्रोदों, बेनिखायनो बिसोर मोननैबो मोनसे सोमोन्दो दङ। मानसिया मिथिंगा नङाबा थांना थानो हाया आरो मिथिंगाया सुबुं नङाबा मिथिंगायाबो थांना थानो हाया। बेनिखायनो जोङो हमनानै ला, जोङो जों बयबो मानसिफ्रा बेबादि मोनसे रिलेसन जुदि जोङो दङब्ला अनुमानिक जों खालामनो हायो, साननो हायो। बे हाजो हाला, बिफां लाइफां, दैमा दैसा आरो गोबां सुबुं माहारिफोर, जाथि गियाथिफोर, बेफोरनि सोरजिगिरि सासे इसोर दङ। आरो बे मिथिंगानि हाजो हाला गासै दैमा दैसाफोरखौ सोरजिगिरि सासे इसोर दङ। दा बेनि गेजेरजों जोंनो फोरमायदों निस्सय सासे इसोर दङ, जोंनि गेजेराव इसोर दङ। दा जोंनि गेजेराव साननो हागौ, आच्चा इसोर जुदि दङब्ला इसोरनि महरा माबायदि, इसोरा माबादि? गोबां मानसिफ्रा सोंलु सोंनो हागौ, आंबा सोंलुबो सोङो। नाथाय मोनसे उदाहरन, आङो सानसेखालि मोनसे सेमिनार बा मोनसे जोंनि सासे फोरोंगुरुनि फोरोंनायावहाय जिरायफानो मोनदोंमोन। बे जिरायफानायावहाय सासे जोंनि स्टुडेन्टआ सोंदों, आंनि स्टुडेन्ट लोगोआ सोंदों, आच्चा सार, इसोरा जुदि मानसिनि महरब्ला, इसोरा जुदि मानसिखौ गावनि महराव जुदि सोरजिदोङोब्ला, अब्ला जोंनि मानसिफ्रा, जों सुबुं माहारिया लेंग्रा, खाना, बबा, बेंगुरा, बहुद धरனர், माने लामा सामा थाबायबायग्रा, फाग्ला धरनि गोबां रोखोम हाथाय बाजारफ्राव थादलाबायग्रा सुबुंफोर दङ। अब्ला बेफोरलाय मा? बेबादि मोनसे सोंलु सोंनाय जादों। दा बेवहाय जोंनि फोरोंगुरुआ बुंदों बेबादि, बे बुंदों इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिदों आरो इसोरा गावनि महराव सोरजिनायखाय, मानसिनि महराव सोरजिनायखाय इसोरनि महरा बेबादि जानानै संसारावहाय मानसिफोरखौ धोरोमिया अधोरोमिया, गियानि गुनि गासैखौबो इसोरा दिथा खालामो आरो नोजोर होयो। दा जोंनि बाइबेलाव लिरनाय दङ, जोङो नायोब्ला मोननो हायो। माथाइनि 25 अयदा 33 आरो 34, 37 पदसिमाव जों फरायोबा मोननो हायो। माथाइनि 25 अयदा 31निफ्राय लानानै 37 पदसिमाव जोङो फरायोबा मोननो हायो, 36 पदसिमाव। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आङो लंथंमोन नोंसोर गानहोआखै,
आङो उखैदोंमोन आंखौ नोंसोरो जाहोआखै, आङो गांदोंमोन आंखौ नोंसोर लोंनो होआखै। बेबादि होननानै इसोरा मोनसे समावहाय जोंनि जोबनाय मुगायाव इसोरा बेबादि जोंनाव मोनसे सोंलु सोंगोन। दा बेनिखायनो खाना, बेंगुरा, लेंग्रा गासैबो इसोरनि महराव आरो इसोरा जोंनि मन'भाबफोरखौ, जोंनि साल सलनफोरखौ नायबिजिरनो थाखायनो, बिसाराव सोंनो थाखायनो बे रोखोम मोनसे प्राकृतिक मोनसे महरनि गेजेरजों जोंखौहाय इसोरा दिथा खालामदों अनलायग्राफोर। आरो बेजोंनो जोङो जोबनाय मुगायावहाय जों साखि हैनांगोन, प्रभु जोङो बहा लोगो मोना नोंखौलाय? प्रभु जोङो बहाय नुवामोन? जों जुदि नुनाय मोनब्ला नों जुदि बिनाय मोनब्ला जों नोंनो होगौमोन, जों नोंखौ लंथं नुनाय मोनब्ला गानहोगौमोन। बेबादि सोदोब बाहायनो हागौ। नाथाय इसोरा बाइबेलाव लिरनाय दङ, आङो लंथंमोन नोंसोर आंखौ गानहोआखै। माथाइनि 25 अध्याय 31निफ्राय लानानै 36सिमाव जोङो फरायोब्ला मोननो हागोन। आङो लंथंमोन आंखौ नोंसोरो गानहोआखै, आङो उखैदोंमोन आंखौ नोंसोरो मानो जाहोआखै। बेबादि इसोरा जोंनावहाय हिसाब रग' रग' साफ्रोमबो मानसिनावहाय, साफ्रोमबो सुबुंनाव, धोरोमिया हक, अधोरोमिया हक, गियानि हक, अगियानि हक, नोङो माहाजोन हक, दुखुथिया हक, गासैबो गोनां गेदेरानो होन, गासैबो सुबुंनाव बे मोनसे हिसाब जानानै थानायनि थाखाय इसोरा जोंनावहाय माने बेबादि मोनसे दृश्यनि गेजेरजों जोंखौ नायो अनलायग्राफोर। दा बेनिखायनो इसोरा दङ, इसोरा जोंजों लोगोसे दङ। बे जाहैबाय जोंजों गासैबो सुबुंखौ नोजोर होनो थाखाय बियो इसोरा जोंजों दङ। दा बे इसोरानो जाहैबाय जोंनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्ट'। जायफ्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, ग्रहण खालामबाय, बिनि जुगिदि जायफ्रा इसोरखौ नाजावबाय, कनभार्ट जाबाय, बेबादि मानसिफ्रासो बे मुगानि मोनसे जोबनाय मुगानि मोनसे पार्टनिफ्राय, जोबनाय मुगानि बेबादि मोनसे बिसारनिफ्राय बारग'नायनि राहा दङ। बेनिखायनो अनलायग्राफोर, बे बाथ्राया सैथो। सिगां जोङो इसोरा सुबुं माहारिखौ सोरजियाखै, मिथिंगाखौ सोरजिदों। बेनि उनावसो इसोरा गावनि महरै सुबुंखौ सोरजिदों। आरो सुबुं आरो मिथिंगा बे मोननै सम्पदखौ इसोरा सोरजिदों। आरो जों मानसिया साननानै ला, जों मानसिया फोथायनांगोन, इसोरा जोंजों लोगोसे दङ, इसोरा दाबो दङ जोंजों। जों अराय सम इसोरनि खाथियाव थानो थाखाय जोङो अरायबो हास्थायनांगोन। आरो बे दिननिफ्राय बारग'नो थाखाय जों जेब्लायबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव जेब्लायबो थानांगोन। गोजोन्थों।